बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय मोनसे जर'खा सावरायथि हाबाफारि बानजायनाय लादों। बे जाहैबाय बड'लेण्डनि हालत 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि बिटिसि एकर्ड जादोंमोन। बिटिसि एकर्ड जानायनि आगु समाव बड'लेण्ड हालामा मा अबस्थायाव दंमोन आरो बिटिसि एकर्ड जानायनि उनाव दा समसिम मा हालोदाव दङ आरो फैगौ समाव बे हालामनि रायजो राजाया मा लुबैयो, बेजों दिनै मोनसे सावरायथि हाबाफारि बानजायदों। आरो बेजों लोगोसेनो जोङो बड'लेण्डनि बिसायख'थि जानानै थांबाय मैयासिम आरो दिनै मोनसे पलिं स्टेशन 3 नं पखेरा 3 नं श्रीरामपुर बियाबाव बेलट बाक्सु सोलायनायनि अजद लाबोनानै दावराव दावसि जादोंमोन हराव आरो बे बिथिंखौ लानानै गोबांथार नांलाय खमलाय जायो। उनथाराव रिटार्निं अफिसारा स्टेट इलेक्शन कमिशननि पारमिसन लानानै दिनै रिपल खालामनायनि थाखाय हाबाफारि बानजायो आरो रिपल हाबाफारिया जागासिनो दङ श्रीरामपुर बियाबाव। दा बेनि उनावबो दाङाबाजिया जोबना थाङाखै। बड'लेण्डनि बिसायख'थिनि दोहौआव मैया मोनाबिलि समसिम हर समसिम बिसायख'थिनि भट नाजावनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन। मानो होननानै बुङोब्ला ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनायनि जुनै लेहेम जानायनि बाथ्रा फैदों आरो बिसायख'थि आय'गा फोसावदोंमोन दि ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनो थाखाय भट बिलफोरखौ माने गोबांसिन खालामनाय जागोन, नाथाय उन समाव खालामनाय जायाखिसै। बे थाखानाय भट मिरुफोरावनो ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनाय एबा सेनिटाइज खालामनायनि गेजेरजों भट नाजावनाय खामानिफ्रा जाबाय थादोंमोन, जायनि थाखाय हर गेजेरहालागैसिम भट नाजावनाय जायो। चिरांनि डिसि अफिसनि उनफारसे थानाय भट मिरुआव बुलाय सोलाय जादोंमोन इपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव आरो बे एखे समावनो साफागुरिनि सानजा फारसे थानाय लावजोरपारा गामियावबो भट नाजावनाय बिथिंखौ लानानै दावराव दावसि जादों आरो ट्राइबेल संघनि सासे दैदेनगिरिखौबो बेवहाय बुनाय जादों होननानै सुलुं मोननाय जादों। आरो दिनै फुङाव मेनि भटनि समावहाय दावराव दावसि जानायखौ बिथा लानानै बिजनि टाउननि साखाथि सुदेमपुरि गामियाव सासे बिडि ब्रह्म मुंनि न'खौ सावनाय जादों होननानै सुलुं मोननाय जादों। दा बैफोर बिथिङाव बड'लेण्ड हालामखौ बबे लामाजों लांगोन एसे साननो गोनां जादों। बयबो सानसुमैफोरा एबा रायजो राजाफ्रा मोनसे गिखांनाय थासारि फैदों जे आगु समनि नांलाय खमलाय फैफिनगोन नामा, बे बिथिङाव गोबां सांग्रां जानानै फैदों आरो गावजों गावनि गेजेराव अनलायनाय थासारि लाबोनो थाखाय मिशन लानांगौनि बाथ्रा फैदों। दा समाव जोङो फोसावनो लादों मोनसे एक्जिट पल जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिंनि सरसमिन तदन्तनि गेजेरजों जों माखासे मानि जोङो हिसाब निकास खालामनानै मोननो हादों जे बे बानजायनाय बिसायख'थियाव बबे दोलोआ बेसेबांथा भट मोननो हागौ। बेवहाय जोङो स्क्रिनाव होदों जे बिपिएफ बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट हाग्रामारि दैदेननाय बिसोरो मोननो हागौ 20 निफ्राय 30टा सिट, इपिपिएलआ मोननो हागौ 9 निफ्राय 13टा सिट, बिजेपि मोननो हागौ 0 जानांगौ बिथांमोना आरो मोनोब्ला 12 हालागैसिम भट मोननायनि आसा दङ। गण सुरक्षा पार्टी बिथांमोना 0 जानो हागौ एबा मोनोब्ला 9 हालागैसिम देरहानो हागौ। कंग्रेसआ मोनसे देरहानो हागौ, एआइडिएफआ मोनसे देरहानो हागौ आरो 4 हालागैसिम बिथांमोना देरहानो आसा दङ। बिपिआइ मुंनि पलिटिकेल पार्टी बेवहाय गोदानै देग्लाय आबिर्भाब जादों बड'लेण्डनि बिसायख'थियाव आरो बिथांमोना मोनसेबो बियाबाव देरहानाय नङा। बेखिनियावनो आरो मुंख'नो गोनांदि असम गण परिषदनि बेवहाय मोनसे बियाबाव कन्टेस्ट खालामनाय जादों 19 थुरिबारियाव, बेखौ जोङो दाथायाव लाबोनो हानाय जायाखै। बिथांमोना देरहानायनि सम्भाबना दङ थुरिबारि बियाबाव असम गण परिषदनिफ्राय। बेनि अनगायैबो नाग्रिजुलि बियाबाव सासे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट देरहानायनि आसा दङ, बेखौ जोङो दाथायाव लाबोनाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला असम गण परिषद आरो नाग्रिजुलियाव कन्टेस्ट खालामनाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बिथांमोना देरहाबोनायनि उनावहाय बिपिएफखौनो सापर्ट खालामगोन। दा जोङो नुनो मोनदों जे बिपिएफनि
फार्स्ट फेजनि भटआव BPFनि फार्स्ट फेज भटआव जों नुनो मोनदों बाक्सा आरो उदालगुरियाव जेनाखि भट जालांबाय बेवहाय 10निफ्राय 15हालागैसिम बिथांमोना मोननो हागौ इपिपिएलआ 4निफ्राय 7ता बियाबाव देरहानायनि आसा दङ BJPआ मोनसेनि मोननायनि आसा दङ एबा 0बो जानो हागौ गण सुरक्षा पार्टी बिथांमोना 0बो जानो हागौ एबा देरहायोबा मोनब्रैयाव देरहानो हागौ कंग्रेसआ 0 AIDF मोनसे देरहानायनि आसा दङ बेखौ बुंनाय जादों आरो BPआ 0 आरो सेकेन्ड पेजनि बिसायख'थियाव मैया आरो दिनै बाजारबाय थानाय बिसायख'थियाव BPबा मोननो हागौ 10निफ्राय 15हालागै भट कन्टेस्ट खालामना देरहानाय बिजाथिनि बिबां आरो इपिपिएलआ मोननो हागौ 5निफ्राय 6हालागै देरहासारनाय BJPआ 0बो जानो हागौ एबा मोनबाहालागैसिम बिथांमोनहा आसा दङ गण सुरक्षा पार्टीआ 0निफ्राय 1 थारमाने मोनसे बियाबाव बिथांमोना देरहानायनि आसा दङ कंग्रेसनिफ्राय मोनसे देरहानायनि आसा दङ AIDFनिफ्राय मोनसेनिफ्राय मोनथामहालागैसिम बिथांमोना देरहानायनि आसा दङ BPआ 0 आरो बेवहाय असम गण परिषदनि मोनसे आसा दङ एबा कंग्रेसनिबो आसा दङ दा बुंफोरनो गोनांदि जोंनि बे डाटानि गेजेरजों BPFआ कनफार्म जानो हायाखै एबा इपिपिएलआ कनफार्म जानो हायाखै BJP कनफार्म जानो हायाखै GSP कनफार्म जानो हायाखै कंग्रेस कनफार्म जानो हायाखै AIDF कनफार्म जानो हायाखै BPI एबा असम गण परिषद एबा गुबुन गुबुन पलिटिकल पार्टी CPIMफोर दङ बिथांमोनाबो कनफार्म जानो हायाखै जे गासै बेसेबां भट मोनगोन बबेखानि नुनो मोनदों बे एक्जिट पोलनि गेजेरजों BPFआनो सरकार दानायनि आसाया दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोना मोन 20 जुदि बेयाव देरहाबोयोब्ला अब्ला बिथांमोना मोनसे मोननैखौ मोनदेरनायनि आसा दङ मानो होनना बुङोब्ला इन्डिपेन्डेन्ट जुदि देरहाबोयो बिथांमोनखौ लादेरनो हागौ कंग्रेसजों देरहाबोयोबा कंग्रेसखौ लादेरनो हागौ एबा AIDF देरहाबोयोबा लादेरनो हागौ बबेखानि इन्टारेस्टिं खोथा बेबो जानो हागौ जे BJPजों जोबोरैनो नांलाय खमलाय जाफुदों बिसायख'थिनि फोसाबदिंनाय बुब्लियाव सैमा मावजि बायदिसिना बानबुंथि होलायनाय जादों हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव गोबांथार बिदान होलायनाय जादों बबेखानि गाबोननि भट साननायनि उनाव BJP आरो BPFआ ज' जाफिननानै सरकार दानाय बायदिबो आसा दङ बेखौ गोबांसाया बुंनो नागिरो मानो होनना बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआव दाबो BJP आरो BPFनि जेनाखि एलायन्स बेयो जोबना थाङाखै जुदिबा मैया बुंनाय जादों मन्त्रि सानै मन्त्रि दङ आसामनि साथाम मन्त्रि दङ साथामनि मन्त्रि मादाव सानै मन्त्रिया मैया बुंदों जे बिथांमोना स्टेटनि जेनाखि सरकार बे सरकारखौ नागारनानै फैथ'नाय नङा मानो होनना बुङोब्ला बोसोरबाहालागैसिम बिथांमोननि माने एग्रिमेन्टआ दङ बेराफारसे थांनाय समाव रायजो BJPआ मिरु BJPखौ एपिल खालामदोंमोन जे BPFजों सोमोन्दोखौ सिफायनांसिगौ नाथाय मिरु BJPआ मानियाखै आरो BTCनि बिसायख'थिनि सायाव बे माबाया एलायन्सआ सोनारो होननानै बुंनाय जादों दा बेफोरखौ नायहरनानै गाबोननि जेनाखि रिजाल्ट बे रिजाल्टआ डिपेन्ड खालामगोन जे BJPजों आरो BPFजों एलायन्सआ बेसेबां थावरिनानै थायो बेराफारसे बिजय दैमारिया BPFनि वर्किं प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङा MP बिबानखौनो नागारलायनानै BJPआव हाबदों दा बे बिथिंखौ नोजोर होनानै BPF आरो BJPनि गेजेराव ज' जालायफिनगोनखौ नुहुरा अबयसे जुदि मिरु BJPआ एलायन्सखौ लाखिफिनोब्ला एबा BPFआ पावाराव फैफिनोब्ला BTCनि पावाराव फैफिनोब्ला एलायन्सआ थाफिनगोन बेखौ नुहुरदों बे हिसाबै BJP आरो BPFनि एलायन्सआ थाफिनगोन बेखौ आसा खालामदों मानो होनना बुङोब्ला आथिखालाव बयबो नुनो मोनदों जे NDPनि चेयारमेन फाउन्डार NDPनि चेयारमेन रन्जन दैमारिनि बिनानाव अन्जलि दैमारि बिथाङा आथिखालाव BPFजों नांफानानै दङ आरो बिथाङा वान अफ दि सेक्रेटारि जानानै दङ BPFनि आरो बियो जुदि रायजो सभानि जेनाखि खालि जानानै दङ सिट आसामनिफ्राय बिश्व दैमारिनि जेनाखि सिट
बेवहाय बिपिएफनिफ्राय जुदि नमिनेसन होजायोब्ला एबा प्रपज खालामजायोब्ला आरो बेखौ बिजेपिआ जुदि मानियोब्ला बिपिएफआबो बेखौ मानिनो हागौ बेखौ मिजिं लानाय जादों आरो बिजेपिनि बेलायाव जुदि बिश्वजित दैमारिनि अनगायै अनजय दैमारिखौ एबा बिपिएफनि प्रप'जाल होनाय सासे बिपिएफ कर्मीखौ राज्य सभानि एमपि दैथायहरनायाव बिजेपिआ राजि जायोब्ला बिपिएफआबो बेवहाय मानिनो हागौ बेखौ मिजिं लानाय जादों दा बे हिसाबै जों बिनि हिसाब निकासा नुनो मोनगोन हिसाब निकासनि गासै सावगारिखौ नुनो मोनगोन गाबोन 12 डिसेम्बर खालि सायख'थिनि भट जानायनि उनाव दा जोङो नुनो मोनदों बिपिएफआ सरकार जानायनि लामायाव थांगासिनो दङ अबयसे मिथिगोन जे गाबोननि रिजाल्टआ मा जायो आरो गाबोननि रिजाल्टआव इउपिपिएलजों बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दानायनि जेनाखि प्रिपारेसन बेखौ सोलिगासिनो दं होननानै मिथिं मोननाय जादों सावरायलायनाय जागासिनो दङ हिसाब निकास जागासिनो दङ बेराफारसे कंग्रेस एइउडिएफ बिथांमोनाबो बिपिएफखौ लोगो लानानैहाय बिटि सरकार दानायनि थाखाय साननाय हनाय खालामनाय जादों बेखौ मोनथिनाय जादों नब कुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी बिथांमोनाबो इउपिपिएल एबा बिजेपि एबा बिपिएफ गासैजोंबो सोमोन्दो लाखिबाय थानाय जादों होननानै मिथिनाय जादों जिखि सरकारानो फैया माने नब कुमार सरनियानि जेनाखि दोलो गण सुरक्षा पार्टी बिथांमोना बेवहाय सामिल जागोन बेखौ मोनथिनाय जादों दा बेफोर हिसाब निकासा जागोन गाबोननि दिनाव बेलासि बुब्लिनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोननाय जागोन आरो फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेरावनो सरकारा जागोन बिटि सरकारा दा जोङो बे सावरायथुन हाबाफारियाव हांख्रायना लाबोदों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिननो थाखाय जानजि खाफ्रानाय दाख्लै बावैसो मोनसे गौथुम दाफिनदों आरो बे गौथुमानो जाहैबाय बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामफिननो थाखाय मानोना थांनाय 27 जानुवारि खालि गोलाव सम सोमावसारबोनाय एनडिपि आरो दलिय बर' फरायसा आफाद बिथांमोना मोनसे एकर्ड खालामबाय आरो बेवहाय कनफारेन्स एन्ड फाइनाल होननानै बुंनाय जाबाय जे बिटिआर एकर्डआ आरो बेनि थाखाय गोबां साया खुद्रिनाय फैदों आरो बे खुद्रिनायफोरखौ ज' खालामनानै मोनसे आफादानो जाबाय गोदानै बड'लेण्ड सोमावसारफिननो थाखाय दिनै गाहाय नेहाथारि जेब्रा मुसाहारि बिथांखौ जोंनि बे स्टुडिअ'आव बिथांखौ बरायदों खुलुमबाय कच राजबंसि सन्मिलननि आफादगिरि भबेन बर्मन जों बिथांखौ हांख्रायना लाबोदों नोंथांनो जों खुलुमनाय बरायबाय जोङो दिनै सावरायगोन जे बड'लेण्ड हालामा बिटिसि एकर्ड जानाय 2003 नि 10 फेब्रुवारिनि जोंनि एकर्ड बे एकर्ड जानायनि आगु समनि हालत आरो बिटिसि एकर्ड जानायनि उनाव एबा दा समसिमनि हालत आरो उन समाव बे बड'लेण्ड एलेखानि थामोनथा एबा भबिष्यतआ मा जागोन बेखौ जों सावरायगोन जोङो गिबियावनो बिथांमोनखौ बरायदों आरो रायजो राजाखौ खावलायदों जे नोंथांमोनहाबो बाहागो लानो गोसो दङब्ला नोंथांमोना जानबुं नम्बर 8135980590 आव डायल खालाम आरो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना सोंनाय फिननाय लानो हागोन नोंथांमोननो हरनाय जादों जोङो दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेक लानायनि उनाव फैगोन जोंनि गुबै सावरायनाय जों दा ब्रेक लानो Bodoland Dance Master Season 1. So, ladies and gentlemen, Miss Pomita Boro. रंजाली खाख्लारिखौ रेडि जाना थानो थाखाय खावलायबाय मिउजिक प्लिज
सावरायनो सिगांदों बड'लेण्डनि एकर्ड 2003 नि 10 फेब्रुवारिनि आगु समनि हालत आरो बड'लेण्ड एकर्ड 2003 नि 10 फेब्रुवारिनि उन समनि बड'लेण्डनि हालत आरो उन समाव बेनि नोगोरारिफ्रा मा लुबैयो मा हास्थायो बेनि सायाव जोङो सावरायनि जेब्रां मोसाहारि दङ भबेन बर्मन आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जानबुं नम्बर 8135980590 जानबुङाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो रायज्लायहरनो हागोन सोंथि दैखांहरनो हागोन नोंथांमोननि बुंनांगौखौ नोंथांमोना बुंहरनो हागोन जों बे बयनोबो जों हगारनानै जादों दा जों गिबियावनो फैनि जेब्रां मोसाहारि नोंथाङा बड'लेण्ड सोमावसारनाय समनिफ्राय रायजो राजाजों सम्पर्क दङ सोमावसारनायाव नोंथांनि अबदान दङ उपेन्द्र ब्रह्म बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाय बै समाव नोंथाङाबो जोबोद खस्थ' खालामनाय जादोंमोन बै समनि हालत जि हालतनि थाखाय सेपारेटिस्ट बड'लेण्ड दाबिनो गोनां जादोंमोन बर'फ्रा आरो दा समनि हालत नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो नोंथांनि बे चेनेल नायग्रा गासिबो बर' रायजो राजाफोर आरो नोंथांनि गासिबो टीम आं गिबियावनो साबायखर बावो बे स्टुडिअ'आव लेंहरनानै सावरायनो लेंहरनायनि थाखाय गुबैयै नेसेसिटी इज दि मादार अफ इनभेनसन होननाय बायदि दा बर' हारिया मानो सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डखौ माने थांखिनानै माने आन्दलन खालामनो बायद' जाखो बिनि बाथ्राफोरखौ जों बुंनानै फोजोबनो हाया नाथाय निस्सय जोंहा गोबां माने जेंना जेंगोना दङ आरो बेराफारसे जोंहा माने मोनसे आसपाइरेसन दं जे जेब्लासिम जोंनि आलादा न'खर एबा आलादा हमलेन्ड सोरजिनो हाया अब्लासिम जोंनि गासिबो बिथिंनि थासारिफ्रा जों हास्थायनाय जों लुबैनाय बायदि माब्लाबाबो जाफुंनाय नङा बेखायनो माने गुबुन गुबुन पेज वाइज बड'लेण्ड मुभमेन्टआ जाबोबाय थादों दा आं मोनसे खोथाखौल' बुंगोन जे फार्स्ट बर'फोरा जोंदि आलादा रायजो बिनो बायद' जादों बेनि एकमात्र खारना मामोन बे इक'नमिक डेभेलपमेन्टनिल' खोथा नङा बेवहाय जोङो गोबां रोखोमै सुसि जादों थारमाने जायखौ इंलिसाव आरो नोंथांमोनहा मिथिगौ माने जोंनि हारसाफोरा जायफोर जोङो दा आसाम हादोराव रायजो जानानै दङ जुदिब्लाबो जों बे हानि बिगोमाब्लाबो जों बेखौ बयबो रायजो राजाया मिथिगौ नाथाय जोंखौहाय जिबायदि माने नासयनाय जिनाखि हेजेमनि माने बिग ब्रादार्सफोरनि जिनाखि डमिनेन्ट ससाइटिनि जिनि हेजेमनि बेसो मेइन खारनमोन दा बेनिफ्राय गोबां बिथिङाव माने मानसि हिसाबै थांनानै थानो थाखाय जिनाखि बिथिङाव जोंहा डेभेलपमेन्टफोर जानांगौ बेथ' आरो स्टेट मादारलि ट्रिटमेन्टनि थाखायनो जों माने गोबां समावनो डिप्राइभ जाबोबाय थादों बेनि थाखायनो जोंनि आन्दलना जादोंमोन दा आं सर्टै बुंगोन जे बिटिसि जेब्ला जाबाय 2003 10 फेब्रुवारि बिएलटिजों जेब्ला एकर्ड जायो माने ट्राइपार्टाइट पिस एग्रिमेन्ट जायो आसाम सरकार भारत सरकार बिनि उननि जिनाखि सिगांनि जि माने जोंनि महर आरो उननि जिनाखि महर जाय बाथ्राखौ लानानै नोंथांनि माने दिनैनि सावरायनायनि मेइन एजेन्डा दा बेखौ फंसे रावैथ' बुंजोबनो हानाय नङा नाथाय आं मोनसे जिनिसखौ माने सिम्पल एग्जाम्पल मोनसे होनि जे बिटिसिनि सिगाङाव बिइसि जादों दा जेब्ला बिइसि जायो बे समावहाय माने जाजेननायाव आरो 1993 आव बर'फोरनि गेजेराव मोनसे कनफिडेन्स आरो मोनसे मिजिं फैदोंमोन मोनसे हप बे जाहैबाय जोङो जोंनि सिनायथिनि थाखाय आइडेन्टिटिनि थाखाय जोंहा मोनसे फिसा पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोनबाय आरोखि
दा बेखौहाय सालायनो थाखाय नोंथाङा बेखौ मोजाङै मिथिगौ आं बेकग्राउन्डखौ बुंला क'क्राझाराव जोंहा मोनसे मावख' दंमोन आरो बे मावख'आ जाहैबाय दानि डिसि अफिसनि खाथियाव DRDA नि औ दा जेराव DRDA नि मोनसे अफिस दङ बेवहायनो माने खुनु रोखोमै बेखौ एसे माबा खालामनानै मा होनो रिसेपिं खालामनानै एसे माबा खालामनानै मा होनो बेखौ रिपेयारिं खालामलायनानै बहायनो सालायनाय जादोंमोन नाथाय स्ट्रेट वे आं जुदि BTC आव फैयोब्ला नोंथाङा नुबाय बेवहाय साननैसो BTC आबो बै मावख'आवनो सालायबाय नाथाय विदिन भेरि शर्ट टाइम जोङो दिनै एखेबारे मेगननि माने सिगाङाव क'क्राझाराव थाङोब्ला माने बड'लेण्ड सेक्रेटारियेट होननाय मोनसे गिदिर मोनसे स्ट्राक्चारखौ जों नुनो मोनबाय आरोखि दा सिगांनि जेनाखि मावख' आरो दानि मावख' बे फार्स्ट इमप्रेसन नङा होमबा जोंनि हारिनि थाखाय दा बिनि सेरावनो नोंथाङा नुगोन जे बड'फा UN ब्रह्मनि मोनसे स्टेचु दा बेवहाय जोंनि जिनाखि माने आसा आकांक्षा बर' हारिया गावनि निजा माने गुनजों आखलजों गावनि सिनायथिखौ लाखिनानै मोनसे उदां माहारि हिसाबै जायखौनाखि मुलुगनि दरबाराव सिनायथि होनो नाजानाय बे जिनिसा नैबे BTC नि उनाव एखेबारे दा नुजाबाय आरोखि बे इनफ्रास्ट्राक्चारनि खोथाखौनो आं बुंग्रोबाय आरो एग्जाम्पल नैथियाव जोङो BEC सिम माने BTC एकर्डनि सिगां जोंनि गामिफोरनि लामाफोरा माने गोबां जायगायावनो उदेन ब्रिज जों नुजोबोमोन जोंनि लावगामि एरियायावबो जों गिदिर उदेन ब्रिजफोर दङमोन आंनि साखाथि गामि बरलाव खाथियावनो माने ओरैहाय जि लामाया उलुबारि फाखाजानि रड बे लेसागावनिफ्राय जिनाखि माने आनन्द बाजारसिम थांनाय बहाय खमावब्लाबो 7टा 8टा उदेन ब्रिजफोर दंमोन आरोखि नाथाय दिनै नोंथाङा निजेनो फैनानै नोंथाङा निजे थांनानै नुगोन जे बे उदेन ब्रिजफ्रा मोनसेबो गैला बहाय माने मा होनो कंक्रिट ब्रिजफोर जाजोब्बाय आरोखि बे जों माने देख नुनाय बेराफारसे आरो मोनसे जिनिसा मा आंनि माने सिगाङाव जेनाखि माने एकदम भिजिबल जेनाखि डेभेलपमेन्ट माने सोलायनाय जों नुदों BTC जानायनि उनाव बे जाहैबाय माने जोंहा गोदो इउनिभारसिटि गैयामोन बड'लेण्ड इउनिभारसिटि फैबाय बे मोनसे बिराद गिदिर एचिभमेन्ट जों नुबाय जोंहा दा मेडिकेल कलेजआ माने लुफुंनाय जागासिनो दङ इन्जिनियारिं कलेजआथ' फैबाय दा बेराफारसे गोबां स्कुल कलेजेसफोर प्राइभेट स्कुलफोर आरोखि बा कलेजेसफोरबो फैदों जों माने डेभेलपमेन्ट आस्पेक्टआव डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चाराव खालि गभर्नमेन्ट स्कुल कलेजफोरखौल' बुंबा जानाय नङा दा नोंथांनिबो मोनसे माने BEd कलेज दं फर एग्जाम्पल बिनि इनफ्रास्ट्राक्चारा सिगाङाव जिबादिमोन दाथ' बिदि नङा जथेस्थ' चेन्ज जादों दा जोङो मोनसे जिनिसखौ एग्जाम्पल आं होनो नागिरो क'क्राझाराव गोदो एखेबारे स्टार्टिंआव बे डन बस्क' जिनाखि स्कुल बे खिन्थु कलेज गोयिं माने बयसफोरनि थाखाय मोनसे फिसा हस्टेलसोमोन आरोखि बेखौ फादार जुबि जारिथाया बिथाङा क्रिएट खालामो नाथाय दिनै नोंथाङा नाय बेयो वान अफ द बेस्ट प्राइभेट इनस्टिटिउसन जानानै फैबाय लवार आसामाव थिग बिदिनो दिनैहाय बङाइगाव बे सापागुरियाव मोनसे इउनिभारसिटि फैबाय डन बस्क' इउनिभारसिटि बिदिनो गोबां माने जायगायाव इनस्टिटिउसनेल डेभेलपमेन्ट बे माने जाबाय थादों बेराफारसे आं मोनसे जिनिसखौ माने दिन्थि हिसाबै होनो नागिरो बयबो जिहेतु मेगनजों दा नुनाय जोंनि सिगाङाव बे BEC समाव जोङो माने पार्टिकुलार बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट होननाय जों नुवाखैमोन नाथाय माने आङो BTC नि बे खुंथायनि मानसिफोरखौ साबायखर होनो लुबैयो माने क'क्राझार टु गुवाहाटि एखेबारे बिनिफ्राय क'क्राझार टु गुवाहाटिल' नंला जों अदालगुरि इभेन माने अरुणाचलसिम बा ओरैहाय वेस्ट बेंगलसिम माने बिखा फोरदाननानै मिन्थिबायना नोंथाङा बिखा फोरदाननानै एखेबारे आर'नाइनि जेनाखि डिजाइनजों माने बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ ब्ला ब्ला खारोब्ला जोंनि गोसोआ मोनसे गोग्गानाय फैयो आरोखि
दा बेफोर चेन्जेसखौ जों नुदों बिनि अनगायैबो मा जादों आं मोनसे जिनिसखौ आं दानो मख'खानो लुबैयो बर'फोरनि गेजेराव धोनि मानसिनि अनजिमाया सिगाङाव एखेबारे खमथारमोन आरोखि नाथाय बिटिसिनि उनाव जेब्ला जोङो आं मोनसे एग्जाम्पल 2012-13आव जों मोनसे सार्भे खालामदोंमोन बिराद इन्टारेस्टिं माने क'क्राझाराव साबैसे करोड़पति दङ बर'फोरनि मादाव करोड़पति ओंखारनाय आरोखि माने जाय जिनिसखौ जों सिमाङावबो नुवाखैमोन नाथाय बिटिसिनि उनाव बिथांमोना मा राहाजों करोड़पति जाखो जों बेखौ नायनो थाङाखै नाथाय बर'फोरनि गेजेराव 2013 आव आं सार्भे खालामनानै मोनबाय there are more than 105 croropotis among Boros दा बेथ' बिराद चेन्ज नङा होमबा दा बिथांमोना मा रोखोमै फैसाखौ खामायो बे उननि खोथा नाथाय बर'फोरनि गेजेराव करोड़पति ओंखारजेननाया आफ्टर बिइं फर्मेशन अफ बिटिसि बेल' नङा आं दा नोंथांखौ बुंबावगोन जोंनि गेजेराव गोदो माने कन्ट्राक्टरफोरनि बिराद अभाबमोन बिटिसिनि खुंथायनि मानसिफ्रा गावसोरनि जिहेतु डेभेलपमेन्ट पार्सपेक्टिभखौ माने मावफुंनांगौ जाहैबाय गावसोरनो माखासे मानसिफोरखौ थाखा फैसा सहाय खालामनानैब्लाबो गिदिर गिदिर कन्ट्राक्टरफोर दिहुनबाय आरोखि दिनै जोंनि गेजेराव गोबां फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर्सफोर दङ नाथाय बिनि क्रेडिटआ सोर डेफिनेटलि बिटिसि खुंथायनि मानसिफोर बिथांमोनखौ माने ग्रुमिं खालामनानै बिराद गोजौ लेभेलनि दाथ' जाय कन्ट्राक्टरफ्रा दिनैहाय माने गोबां रां रुफा खामायनानै दङ आरो क्रेडेन्सियेल मोनबाय बिथांमोना माने फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर हिसाबै दा बिथांमोना नट अनलि इन बिटिसि स्टेट एन्ड नेशनेल लेभेलनि खामानि मावनो हानाय बे रोखोम बिथांमोना ग्रुमिं खालामनानै डेभेलपमेन्टखौ लाबोदों आरो बेनि अनगायैबो आं मोनसे जिनिसखौ बुंबावो जे जोंनि गेजेराव माने गोबां एन्टारप्रेनर्स बे बिटिसि जानायनि उनाव सोमजिदों बर'फोरनि गेजेराव जेरैहाय जोंनि गेजेराव ग्रीन टी माने स्मल ग्रीन टी ग्रोयार्स बिथांमोननि बिराद माने नाम्बाराव बिथांमोना इमार्जेन्स जाबोदों आरो गोबां साहा बागिसा माने खेथि खालामग्रा जोंनि गेजेराव दा नुसै आरोखि गोबां जायगायाव बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव एन्टारप्रेनर्सफोरनि मादाव माने बै मटरफोरनि भेहिकल्सफोरनि श'रुम्सफोर फैदों जोंथ' गोदो बेखौ सिमाङावबो नुवामोन नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव आं नामखौ लानाय नङा नाथाय गोबां बिदि मटर भेहिकल्सफोरनिबो श'रुम्स फैदों दा बहाय हयथ' हाजार मानसिफोर माने खामानि मावनो एंगेज जादों दा बहाय डेफिनेटलि गासैखौबो एमप्लयमेन्ट होनो हायाब्लाबो गोबां मानसियाथ' बहाय एमप्लयमेन्ट जादों बेनि अनगायैबो जों नुयो माने सिसि ब्लक बानायग्रा इन्डास्ट्रिफोर फैदों बिनि अनगायै मोजां गोबां हटेल्सफोर फैबाय नोंथाङा बेखौ क'क्राझाराव थांबा नुगोन आरो जेरावबो दंसै अल ओभार दा सापागुरियावबो जोंनि एखेबारे खाथियावनो हिमालया हटेल बेनिफ्राय आरो नेक्स्टआ चिरां हटेल दं आरो बे नेक्स्टआ बे सिगनेल हटेल सिगनेल हटेल बेफोरथ' गोदो गैयामोन नाथाय बे बिटिसि जानाय उनाव बिनि अनगायै आरो मोनसे जिनिसखौ आं बुंथारनांगोन आरोखि माने बे लामायाथ' मोजां जाबाय नाथाय बिराद गिदिर ब्रिजेस फर एग्जाम्पल मोनसे एग्जाम्पल होथावथाव जाबाय हाग्रामा ब्रिज बेफोरबायदि माने ब्रिजफ्राबो माने जोंनि बिटिसि ओनसोलाव बर'फोरनि ओनसोलाव आरोखि माने गोबां नुजाथिबाय आरो बिनिफ्राय आङो इन ए नाटसेल आं बेखौनो बुंनो लुबैयो जे चेन्जेस माने इनफ्रास्ट्राक्चार चेन्जेस आरो इडुकेसनेलिबो जोंनि मानसिफ्रा गोबां एडभान्स जादों दा गेलेनाय फारसे फर एग्जाम्पल आं मोनसे बिथिंखौ लाबोबावनो नागिरदों गेलेनायाव जों गोदो गोदाय माने बिएसि समावबो जों बांद्राय पेट्रनाइज होनो हायाखैमोन नाथाय बिटिसिनि उनावहाय गोबां माने मा होनगोन बेखौलाय माने गेलेग्राफोर स्पर्ट्स पार्सनेलिटिसफोर जोंनि गेजेराव दिनै नोंथाङा मोजां मिथिथारगौ बक्सिंआव जोंनि आइजोफ्रा नाम खालामदों आर्सारियाव गोबां जोंनि आइजोफ्रा नाम खालामदों बल खेलायाव फिल्म इन्डास्ट्रियावबो जोंनि गोबां माने मानसिफ्रा एडभान्स जाबोदों गेलेनायावथ' बल खेलायावथ' गोदोनिफ्रायनो दंखायो खिन्थु दानि दिनाव बे साबसिन जाबोदों आरोखि बिनि अनगायैबो मोनसे जिनिसखौ आं माने मख'बावगोन जे जोंनि मानसिफ्रा टुरिजिम इन्डास्ट्रिस बे बेलायाव गोदो गैथारामोन आरोखि
नाथाय जोंनि माखासे सेंग्रा जोलैफ्रा एसे मोजां लेखा गोरों सेंग्रा जोलैफ्रा इनभल्भ जानानै गोबां जायगायावनो इक' टुरिज्म प्लास टुरिज्म डेभेलप खालामदों आरो बेवहाय फरेननिफ्राय माने गोबां भिजिटर्सफोर फैलायलायनानै जोङो गरफा गरनै रां खामायनो मोननाय मोनसे खाबुखौ जों मोनदों आरो जोंनि मानसिफ्राबो मा जादों बिटिसि जानायनि उनावहाय गोबां मानसिया माने एक्सप'जार ट्रिपनि थाखाय माने गुबुन हादोराव भिजिट खालामनाय बे बिजनेसा डेभेलप जादों बेनिफ्राय माने जों मोनसे जिनिसखौ हमनो हायो जे जोंनि जिनेखि माने सान्थौ जिनेखि जे सानस्रि बर'फोरनि माने आथिखालनि माने सेंग्रा सिख्ला आरो जोंनि जोहोलावफोर बा जोंनि मानसिफोरनि सुबुंफोरनि जेनाखि साननाय हनाय बे एसे गुवारसिन जाबाय जोङो एसे एक्सप'जार ट्रिपजों गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनो रोंबाय बिदेशफ्रावबो थांनो रोंबाय गोबां मानसिया थांनो फैयो दा बेखायनो माने फंसे रावाव जों बुंनांगोन जे बिटिसिआ बर'फोरनि जिनाखि मोनसे गावखौहाय सिनायथि होनाय प्लास गावनि थामोनथाखौ माने बुहुमाव जोंदि मोनसे गोजोर जोङो मोनसे सिभिलाइज माने हारि बेखौ दिन्थिनायाव माने नैबे बिटिसि एकर्डनि उनावहाय बिटिसिनि माने खुंथायनि समावहाय माने जोंखौ दाफुंनायाव जथेस्थ' अरिहना होबाय आरो जोङो गोबां सावरायनो दंबावो नोंथांनो खाबु होबावगोन जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानानै फैफिनगोन सावरायथुन हाबाफारि जे बड'लेण्ड एकर्ड 2003 नि आगु सम आरो दा समनि बाथ्रा दा दान्दिसे ब्रेक लादों Bodoland Dance Master Season 1 So, ladies and gentlemen, Miss बिथांनि Pomita Boro. उनाव रंजालि खाख्लारिखौ रेडि जाना थानो थाखाय खावलायबाय मिउजिक प्लिज आजरी
आखाइ खबना हो रायजो राजाफोर एसे आजोलि सिखोला आंबो आजोला सेंग्रा मिथिबाय ना मा एसे मोजां मोसालांखो गोबां मोजां ना? गाननाय एखेबारे। जोमनाय देलायनाय नायबाबो नायख'नो हायाखै जों औ आरो हांमा थाबाय नाय फैफिनदों सावरायगासिनो दङ बड'लेण्ड एकर्ड 2003नि आगु समनि बड'लेण्ड आरो दा समनि बड'लेण्डनि हालोद जोंजों दङ क सरासनस्रायै सम्मिलननि आफादगिरि भबेन बर्मन नोंथांखौ जोङो आगोलावबो मोनबाय बे स्टुडिअ'आव जे नोंथाङा क सरासनस्रायै हारिनि जौगाखांनायनि थाखाय गोबांथार खामानि मावगासिनो दङ नोंथाङा बड'लेण्ड एकर्ड जानायनि उनाव माबायदि फिल खालामदों आरो बिनि आगु समनि जेनाखि हालोद बेखौ नोंथाङा मिथिगौ मानो होनना बुङोब्ला नोंथाङा बे हालामनिनो सासे नोगोरारि नोंथांनि बानबुंथि खुलुमबाय बड'लेण्ड इंखंनि चिफ एडिटर राजेन बसुमतारी आं गोरा गोरा बुंना हो नोंथां माने भिउवार्सफ्रा खोनानो मोनाखै होनना बुंदों ओमफ्राय बे स्टुडिअ'आव आदा देबरा मुसाहारि ओमफ्राय बड'लेण्ड इंखंनि कर्मचारि आं धन्यबाद होबाय गासिबोखौ आच्छा 2003नि आगोलाव बे दानिया जि बिटिसि एरिया बे बिटिसि एरियायाव बै समायाव जों एक्चुअलि नुनो मोनदों बे बाथ्राखौथ' एक्चुअलि आदा मुसाहारि गासैबोखौ बुंबाय अलरेडि बे सत्ति खोथा बे आंनि जि माने जों राजबंशी हिसाबै नङा बे एरियानि मानसि हिसाबै आरो एक्चुअलि तो जिनेखि आनडेभलप एक्चुअलि जिनेखि आनडेभलप बे आनडेभलपखौ बर'फोरनि नङा बे गासिबो जाति जनगोष्ठीनि बे एरियानि आनडेभलप तो बे समायाव एक्चुअलि आसामाव जि दलनि सरकार दंमोन बे दलफोरा एक्चुअलि बे जों दा बिटिसि एरिया जि नर्थ एन्ड वेस्ट साइड आसामनि बे एकदम आनडेभलप माने दंमोन बेनि थाखाय एक्चुअलि आं बुंनांगौ बेखौ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिन्था जि थिंकिं एक्चुअलि आसाम गभर्नमेन्टआ बा आसाम गभर्नमेन्ट जायफोरा चालायदोंमोन बे समाव बिसोर बे एरियाखौ बा नामनि आसाम लवार आसाम एरियाखौ एक्चुअलि माबायदि सिन्था खालामगोन बे समाव जे माने एथ' डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टफोरनि जिखुनु डेभेलपमेन्ट माने आसनि बेखौ बे एरियायाव फैया गासिबो आपाराव ओमफ्राय मिनिस्टार सिनिस्टार गासिबो आपारनि मानसि ओमफ्राय इडुकेसननि थाखाय इउनिभार्सिटि बा मेडिकेलनि थाखाय मेडिकेल कलेज बा इन्जिनियारिं कलेज गासिबो इडुकेसननि थाखाय जि दंमोन बे गासिबो एक्चुअलि आपार आसामाव दंमोन तो एक्चुअलि बे ओमफ्राय बहुद खारन दङ बे एरियायाव गासिबो माने हारिनि मानसिया एक्चुअलि शिक्षा दीक्षायावबो एकदम आनडेभलप तो उपेन्द्र ब्रह्मआ जि आन्दोलन खालामबाय एक्चुअलि आन्दोलनथ' बर'फोरा खालामबाय किन्तु बे आन्दोलननि उनाव बेहाय बेथ' उपेन्द्र ब्रह्मआ गणतान्त्रिक आन्दोलन खालामबाय किन्तु गणतान्त्रिक आन्दोलनखौ बेसेबां गुरुत्त होदों जायनि थाखाय सशस्त्र संग्राम खालामदों दा हाग्रामा महिलारि बा एनडिएफबिनि जायफोरा दंमोन एक्चुअलि बे सशस्त्र संग्रामनि जि बे एरियायाव माने आन्दोलन खालामबाय बे आन्दोलननि थाखाय बे आसाम सरकार बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एक्चुअलि जे माने आलोचना माने बाध्य होबाय आरो आन्दोलनाव माने गभर्नमेन्टखौ बे गभर्नमेन्टआ लास्टआव जि पिस एग्रिमेन्ट बिटिसि एकर्ड 2003 बे एग्रिमेन्ट जाबाय बेथ' एक्चुअलि बिएलटि ओमफ्राय आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दस्रा गैया बे बिटिसि एकर्डआव नङा हयना নহয়
बे एक्चुअलि BLT आसाम गभर्नमेन्ट ओमफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे जि माने त्रिपाक्षिक जे शान्ति सुक्ति से शान्ति सुक्तिनि उनाव एक्चुअलि हाग्रामा महिलारिया चिफ जाबाय BLT नि चिफ हिसाबै तो चिफ जानायनि उनाव एक्चुअलि हाग्रामानि जि थिंकिं जे बे एरियायाव माने जि आन्दोलन खालामबाय जायनि थाखाय आन्दोलन खालामबाय बेखौथ' साक्सेस खालामनांगोनथ' बे साक्सेसनि थाखाय बे BTC एकर्डआव जि दङ एकर्डनि दफा दा जों नुनो मोनदों जे मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज इउनिभार्सिटि CIT जि दङ बेखौथ' माबा एग्रिमेन्टनि दफायाव दङ ना बेखौ एक्चुअलि सम रिभिउ मिटिं सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों खालामनानै बेखौ अलरेडि माने फुलफिल दा जाबाय तो बै समायाव किन्तु माने बेफोर शिक्षानि जि इन्स्टिटिउसन बे माने बेखौथ' गैयामोन ना तो जायनि थाखाय बे एरियानि मानसि बर' हक राजबंशी हक जि हारिनि मानसि बेसोर एक्चुअलि उच्च शिक्षानि माने थाखाय जे माने जि सुबिदा गैयामोन माने दा किन्तु बेखौ फैबाय बे एक्चुअलि BTC एकर्डनि बुंनांगौ आरो BTC एकर्डनि माने फलाफल नङाब्लाथ' आसाम गभर्नमेन्टआ बे एरियायाव एकदम नजर होआ तो जों बेखौ फिल खालामबाय आरो बे एक्चुअलि BTC एरियानि मानसि हिसाबै बे कच राजबंशीनि कुनु बाथ्रा गैया बे एरियानि मानसि हिसाबै ओमफ्राय बे एरियायाव आफ्टार BTC एकर्ड हाग्रामा महिलारि माने फार्स्ट जि टार्म बे टार्माव फार्स्ट इन्फ्रास्ट्राक्चार जि बानायनांगौ माने BTC नि थाखाय जि अफिस आदालत नांगौ बेखौथ' फार्स्ट 5 इयार्सआव खालामबाय ओमफ्राय जि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैदोंमोन फान्ड बे 38टा डिपार्टमेन्ट दंमोन बे फान्डनि जरियते जिखिनि खालामनांगौमोन बे एक्चुअलि खालामबाय जों नुनो मोनदों आरो दा तो नेक्स्ट सेकेन्ड गभर्नमेन्ट लासै दे ब्रिज आदा मुसारि बुंबाय अलरेडि जे जि गिदिर ब्रिज एक्चुअलि जे एक नम्बर तो हाग्रामा ब्रिज इन्डियायाव रुरेल एरियायाव फार्स्ट बे हाग्रामा ब्रिज एक्चुअलि बे जे चिन्ताधारा बेखौथ' एक्चुअलि BTC एकर्डनि उनाव ओमफ्राय माने जायफोरानोखि BTC एकर्ड माने दाबाय आरो बिसोरनि जि चिन्ता बे चिन्ताखौ गिदिर माबायाव बिसोर माने दूरदर्शिता जि चिन्ताधारा बेखौ लानानै एक्चुअलि थांगासिनो दं जों नुनो मोनदों आरो ओमफ्राय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव लासै माने गासिबोखौ माबायदि बर'जों बिसोरखौ लासै इकोनमिक डेभलपमेन्ट आदार डेभलपमेन्ट शिक्षा दीक्षा दाथ' इउनिभार्सिटियाव बा मेडिकेलाव बा जि दङ गासिबो जि कोटा दङ बेहायथ' मोनबाय ना तो लासै बे जि सुबिदा दा मोनबाय आरो तो बेनि माबा माने बे सुबिदायाव जों एक्चुअलि माने बै एकर्डनि आगोलाव जि दंमोन आरो दा जि माने जाबाय बेखौ एक्चुअलि बहुत माबा फाराग दङ आरो तो जों एक्चुअलि मोजाङै दं दा एक्चुअलि बे दा शान्तिप्रिय माने जाबाय ओमफ्राय दा बिभिन्न माने गुबुन हारिनि जि चिन्ताधारा माने खालामगासिनो दं जे सेपारेट माने माबायदि बे गुबुन हारिखौ डेभलप माने खालामनांगौ बेखौबो लासै चिन्ता खालामदोंमोन आरोखि तो बे जों एक्चुअलि आसा खालामबाय जे BTCआव माने शान्ति सम्प्रितिनि थाखाय माने जि पलिटिकेल दल गभर्नमेन्ट फैयोब्ला एक्चुअलि गुबुन हारिखौ जि दलआ लानानै माने खामानि खालामगोन एक्चुअलि बे एकटा बिराद माने कोअर्डिनेशन माने जागोन ओमफ्राय शान्ति जागोन आरो डेभलपबो जागोन बे एक्चुअलि BPF हान्जायाल'नो माने गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ लाफानानै खामानि मावगासिनो दं दाथ' जों नुनो मोनदों जे माने इलेक्सनाव जों माने नुदोंथ' जे गुबुन हारिनि मानसि माने बे दलाव दङ आरो
जेनेबा नुनो मोनदों। बिजेपियाबोथ' बिजेपियाव दं गुबुन हारि दं खिन्थु किसु कम दं बे आरोखि इउपिपिएलआवबो दङ दङ बेनिफ्राय मोनसे खोथा जाबाय नोंथाङा बुंबाय जे बिटिसि एकर्डनि उनावहाय गोबां डेभेलप जादों आरो आगोल समावहाय आसाम गभर्नमेन्टआ आपार आसामखौल' नायोमोन लवार आसामखौ नायामोन बिटिसि एकर्डनि उनाव हाग्रामा महिलारियानो चिफ जाबाय आरो बिथाङानो गावनि केपासिटिजों नायबा बिटिसिनि फान्ड फैबाय थादों बेजों माने डेभेलपखौ मावबाय थादों नाथाय बे डेभेलपनि खामानि मावनाय बेलायावहाय नुबाय थादों जे बेवहाय एक्सटर्सन किलिंस किडनेपिं बे खामानिफ्रा जाबाय थादोंमोन जायनि थाखाय मावफुंनो हायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादोंमोन जे माने आदर्श माने मोनसे मडेल बिटिसि सोरजिनो थाखाय आरो मडेल बिटिसि खालामनो थांनायाव बिथाङा माने साबना हामनाल' नङा मानसिफोरनि गोसोखौबो मडेलाव लाबोनो बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन जे बे न' बां लुनायजों एबा स्कुल कलेज लुनायजोंल' मडेल नङा जे मानसिफ्राबो बेवहाय आइडियलजि भाबै मोजाङाव जानांगोन नङा होमबा आरो गावजों गावनि गेजेराव अनलायनाय भाब फैनांगोन आरो श्रद्धा बैफोरो थाजोबनांगोन बिदि बुंदोंमोन नाथाय बे हाग्रामा महिलारिनि जेनाखि खुंथाय 2005निफ्राय 2015सिमनि बाथ्रा आं बुंगोन बे समसिमाव बेहाय एक्सटर्सन किलिंस किडनेपिं बे खामानिया जोबाखैमोन नाथाय 2015नि उनाव लासै लासै बे दासिम गैया जानानै दङ आरो दा बुंनो थाङोब्ला गैथारा जादों नाथाय बे नै दानि जोंनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव एसे बे सिटुएसना जाफैनो हमदों दा बे बेलायावहाय जों बुंनांगोन जे बेवहाय केएलअ दंमोन बा आदिबासिनिबो थिउरि हान्जा दंमोन बर'निथ' थाबाय एनडिपि थाबाय दा बिदिनो राजबंसिनि थाबाय बिदिनो बिभिन्न जनगोष्ठीनि माने जेनाखि एट्रसिटि नायबा किडनेपिं किलिंस एक्सटर्सन बेफोरो जारला खालामनाय थादोंमोन दा बे बेलायावहाय बेफोर डेभेलपआ जानो हायाखैमोन नायबा हाग्रामा महिलारिनि सिमां नायबा बिनि एनाउन्समेन्ट खालामनाय जे मडेल बिटिसि दानाय बियो माबोरै जादोंमोन दा नोंथाङा मडेल बिटिसि जाबाय होननानै बुंनो नागिरो बर' बेनिफ्राय आं बुंनो नागिरदों जे दा हाग्रामा महिलारिया जे बुंदों मडेल बिटिसि सृष्टि खालामनो जामारबायनो बड'लेण्डआ मडेल बिटिसि जामारबायनो मडेल बिटिसिथ' माने दाथ' 15 years आसाम स्वाधीनतानि उनाव दा बेसेबां बोसोर जाबाय दाथ' आसामा माने आसामाव बिराद माने बुंगासिनो दं जे उन्नति जाबाय एक्चुअली तो एखेबारे उन्नति जाया एथ' बोसोराव आसामाव उन्नति जायाखै तो 15 yearsआव जे एकदम फुल मडेल बिटिसि बे तो एक्चुअली माबा गैया हा सम नांगौ एक्चुअली आरोबाव सम नांगौ लासै लासै बेखौ माने बानायनांगौ ना आरो बेखौ नमुना एक्चुअली जों माने नुदों आरो लासै लासै बेखौ माने मावबाय थानो आচ্ছা मोनसे खोथा बे जाहैबाय जे बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्म जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथाङा सेपारेट बड'लेण्ड मुभ खालामजेनबाय बै समाव राजबंसि जनगोष्ठीखौ लाफानानैनो बे सोमावसारनायखौ मावदोंमोन आरो बेवहाय फनिमिदिनि खोथा जों रायखांनांगोन बिथाङा अभयपुरिनि बिथाङा फनिमिदिया माने राजबंसि जनगोष्ठीखौ रिप्रेजेन्ट खालामनायनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टआव नांथाबदोंमोन बड'लेण्डआ जाबाय बिएसए जादों आरो बिनि उनाव बिटिसि जाफैबाय नाथाय कच राजबंसि जनगोष्ठीनिफ्राय माने खमतापुर आरो जनगोष्ठीनि माने ट्राइबेलनि माबा मोननांगौ सिक्रिटि मोननांगौ होननानै सोमावसारबाय थाबाय दा बै हिसाबैहाय आं बुंनो नागिरदों नैबे बाथ्राखौ जे बड'लेण्डआ जुदि आदर्शबान जाबायबा एबा बड'लेण्डनि गेजेरजों जौगाखांनाय जाबायब्ला होमबा बेवहाय आलादा सिक्रिटि मोननायनि बाथ्रा फैनांलामोन नोंथांमोना खमतापुरनि खोथा फैनांलामोन दा समावथ' खमतापुरा सृष्टि जाबाय जेनेबा बुंनांगौ खोथा गैलिया खिन्थु खमतापुर बड'लेण्ड मोनसे मार्च जालायनायनि गेजेरजों माने मोनसे बे हादामखौ ज' लांनायनि बाथ्रा लाबोनो हायोमोन नोंथां मा एक्चुअली बै समायाव जेला मुभमेन्ट दंमोन एबसुनि दुलाराय आसामनि कच राजबंसि सन्मिलननि आफादगिरि फनिमिति दंमोनथ' थ' एक्चुअली जि मुभमेन्ट बै समायाव बेहाय माने बे मुभमेन्टआव माबायदि सान्थि एक्चुअली जोंथ' बेहाय थानांगौ ना
जोंथ' बेहाय थानांगौ ना जोंथ' दस्रायाव थांनो हाया जायफोरनि थाखा फैसा दं बेफोर थांगोन थांगोन बाहेराव जायफोर थाखा फैसा गैया बिसोर मा खालामगोन जोंथ' बेहाय थानांगौ ना बेहाय सान्तिनि थाखाय नोंसोर आपिल खालामनांगौ बिसोरजों आपिल खालामनांगौ गभर्नमेन्टखौ नोंसोर जे जि मुभमेन्ट माने सोलिगासिनो दं बेहाय बेखौ इमिडियेट सान्तिनि थाखाय रायलायनांगौ बेबायदि जोंखौ एडभाइस सनमिलनिखौ होबाय आरोखि बे फनि मेडिया ओमफ्राय नोंनि जि अर नोंसोर मा बुङो बेखौ निजर जुइ निजे नमावबो লাগিব बेबायदि आरो जेराव अर जोंनो बे अरखौ नोंसोरनो खोमोरना लानांगोन बेबायदि बाथ्राखौ फनि मेडिया माने एडभाइस होबाय आरो बे समायाव CCBM दंमोन ना कोअर्डिनेशन Committee for Bordland Movement बड'लेण्ड मुभमेन्ट CCBM दंमोन CCBM नि उनाव CCBPO CCBM आवथ' इमानुएल मुसाहारि दंमोन एबसुनि सेक्रेटारि ओमफ्राय उनाव CCBPO जाबाय जेलानाखि 2003 आव CCBPO 2003 एग्रिमेन्ट जाबाय सेलाथ' CCBPO बे समाव BTAD कच राजबंशी सन्मिलनि जेलानाखि BTAD सेलाथ' BSc दंमोन 1994 आव BSc कमिसन राय जोंनि दहलापारानि बिजनीनि कमिसन राय प्रेसिडेन्ट आफादगिरि ओमफ्राय बे समाव BSc नि चिफ दंमोन प्रेम सिंह ब्रह्म बे समाव BSc दाबाय आरो ओमफ्राय बे कमिटिखौ रिभाइभ उनाव माबा 2001-2-3 पुरा माने एबसुजों माने मार्च जानानै खामानि मावबाय सिं जे बेखौ सान्तिनि थाखाय बेखौ खालामनांगौ आरोखि बे मार्च माने जाबाय ओमफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों आपिल जे जोंखौ सान्तिनि थाखाय सावरायनांगौ आरोखि आच्छा कमतापुरखौथ' सृष्टि खालामबाय बे आसाम एसेम्ब्लियाव बिल पास जानानै बे एक्ट जानानै दङ नाथाय दासिमबो बे काउन्सिला जाथ'वाखै माने कमतापुर काउन्सिला दा कमतापुर काउन्सिला जादों नाथाय बेहाय बड'लेण्डनि बायजो गवालपारा आरो बङाइगाव माने आगु गवालपारा होननाय जादों दा समनि गवालपारा बङाइगाव धुबुरी डिस्ट्रिक्टआ गोग्लैगोन दा बे हिसाबैहाय बड'लेण्डनि जेनाखि राजबंशीफोर नोंथांमोन दा नोंथांमोनहा बेवहाय रल थाहैगोन ना थाहैया कमतापुराव बेनि डिजाइना मा रोखोम जादों डिजाइनाथ' आनडिभाइडेड गवालपारा एक्सक्लुडिं BTC एन्ड राभा हासं KSCआ आसाम गभर्नमेन्टआ जि एसेम्ब्लियाव पास खालामबाय आरो दा जों BTADनि जा BTCनि कच राजबंशी सन्मिलनि बा दा जि आक्रासु दं जों स्टेट गभर्नमेन्टखौ बुंबाय आरो जे KSCखौ जों वेलकाम किन्तु कमतापुरनि जि दाबि बेखौ किन्तु माने नांगौ आरोखि बेखौ सोलिगोन आरोखि बेबायदि माबा आक्रासुआ माने आसाम गभर्नमेन्टखौ अलरेडि स्मारक पत्र मेम'रेन्डाम होबाय आरो ओमफ्राय जों BTAD एरियानि BTC एरियानि जि कच राजबंशी सन्मिलनि आदार जि राजबंशी संगठनफोर दं जोंखौ माने शिड्युल ट्राइब ST खौ किन्तु खालामनांगौ आरोखि बेबायदि आरो जोङो सावरायबाय थादों आरो सावरायनायाव बबेखानि जोङो एसे बाहेरा बायजोआरि माबा आयदाखौ जों लाबोबाय कमतापुरनि इस्युखौ जों लाबोनाय जाबाय किन्तु जों सावरायनाय जाहैबाय मा जे बड'लेण्ड एकर्ड 2003 नि आगु समनि हालत आरो बेनि उननि हालत दा समनि बाथ्रा आरो फैगौ समाव जों बबेबायदि लामाजों थांगोन एबा जों माबायदि हास्थायो जों बेनि सायाव सावरायनो लाबाय थादों नोंथांनो गोजोननाय होदों जे कमतापुरनि कनसेप्टखौ एसेब्लाबो जोंनो होनायनि थाखाय जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानायनि उनाव जों फैफिनगोन सावरायनायाव Bodoland Dance Master Season 1 So जोङो दानिया नेक्स्ट डान्सार बा मोसाखावरिनि मुंखौ मख'नो थांसै So please गुबुन सासेबाव जोङो मोसाखावरि लेंहरनो आखायाव लादों So आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसेबाबो मुं मख'नो थांबावबाय बेनो नेक्स्ट डान्सार बा मोसाखावरिनि मुङा जाहैबाय मिस अनसुमै नार्जारि बिथांखौ
जौस्राङाव फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय खावलायनाय थाबाय थेंक इउ थेंक इउ फैफिनदों सावरायबाय दं बड'लेण्ड एकर्ड 2003 नि आगु समनि हालत आरो दा समनि हालत आरो उन समाव बड'लेण्डखौ जोङो माबायदि मोननो लुबैयो एबा बिनि डेभेलपखौ जों माबायदि हास्थायो बिनि सायाव जों सावरायनि जों नुनो मोनदों जे बड'लेण्डआव ब्रैथि खेबनि थाखाय बिसायख'थि जाबाय 2005 आव गिबि खेब बिसायख'थि 2010 नैथि खेब 2015 थामथि खेब आरो दिनै ब्रैथि खेब थांगासिनो दङ 2005 आव बिपिएफआ आवथायदोंमोन 39टा सिट 39 सिट्स मोनदोंमोन मोनसे थुरिबारि बियाबाव कंग्रेसनि फैदोंमोन 2010 नि बिसायख'थियाव मोनदोंमोन बिपिएफआ 29 सिट्स आरो 2015 आव मोनदोंमोन 19 थारमाने प्रत्येक इलेक्शनाव मोनजि सिट खोमाबोबाय थादोंमोन बिपिएफआ आरो दिनैनि समाव बिसायख'थि जाबाय ब्रैथि खेबनि थाखाय दिनै थुंगिनायनि लामायाव फैदों बिसायख'थिनि हाबाफारिया रिपल जिथु जागासिनो दं गसाइगावआव आरो गाबोननो दा मोनानि उनावनो गाबोन अखानायैनो भट साननाय हाबाफारि जागोन आरो गाबोननो सोर पलिटिकेल पार्टिया बे खुंथायखौ खुंनो हागोन बेखौ मोननो हागोन आरो फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव बिटिसिनि गोदान सरकार जागोन दा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय मोनसे सरसमेन तदननि गेजेरजों जोङो एक्जिट पल जों प्रिपेयार खालामदों आरो बे जाहैबाय बिपिएफआ मोनगोन बेसेबां एपिपिएल मोनगोन बेसेबां जोङो होदों डाटायाव जे बिपिएफआ मोनगोन 20-30 सिट 20निफ्राय 30 सिम इपिपिएल मोनगोन 9निफ्राय 13 सिम बिजेपि मोनगोन 12 हालागै एबा मोनाबो जानो हागौ जिएसपिआबो मोननो हागौ 5 हालागै एबा मोनाबो जानो हागौ कंग्रेसआ 1 मोननायनि आसा दङ एबा मोनाबो जानो हागौ एआइडिएफ मोनसेनिफ्राय 4 हालागै भट मोननो हागौ बिपिआइ 0 एजिपि मोननो हागौ मोनसे आरो इन्डिपेन्डेन्ट फैनो हागौ मोनसे दा बेफोरखौ नोजोर होनानै जोङो बे सरकारा माबायदि जानो हागौ जे बिपिएफआ जुदि 20टा सिट मोनोब्ला बिथांमोननो माने लोगो नांगोन बा लादेरनो गोनां जागोन लोब्बायारि आरो जुदि 30हालागैसिम जुदि सिट मोनोबा एबसुलेट मेजरिटि जानाय बिथांमोना सरकार दागोन नाथाय इपिपिएल बिजेपिनि गेजेराव मोनसे एलायन्सआ दरकार जाथारगोन आरो बिथांमोना बे प्रिपारेसनखौ खालामबाय थादों कारण एपिपिएलआ एबसुलेट मेजरिटि मोननाय नङा बेखौ नोजोर होदों आरो जिएसपिआ आथिखालाव मोनथामबो पार्टिजों जगाजग खालामबाय थादों होनना बुंनाय जादों जेरै बिजेपि इपिपिएल आरो बिपिएफ जायखिजाया बिथांमोना पावाराव थानायनि बाथ्रा सानदों सानहरलाय खालामदों कंग्रेसआ बिजेपिनि सापर्ट होनाय नङा आरो इपिपिएलनि सापर्ट होनाय नङा बिथांमोना थोंजोङै बिपिएफखौ सापर्ट खालामनो थांबाय थादों आरो एआइडिएफआबो बिपिएफखौ सापर्ट खालामनो थांनाय जादों दा बेफोर बिथिंखौ जों नोजोर होनानैहाय माने फैगौ समाव बड'लेण्डनि थासारिया मा जानो हागौ जों सावरायनो नागिरदों मा खारनाव जों बुंनो नागिरदों जे मैयानि समाव
जेनाखि गावजों गावनि गेजेराव एनायनि जादों बिसोरखौ 13 चिरां बियाबाव प्रेसिडिं अफिसारखौ न' सिंनिफ्राय भटिं सेन्टारनिफ्राय दिहुननानै बुग्लि जुग्लि खालामदों उन समाव बे गोदान प्रेसिडिं अफिसार सोनायनि गेजेरजों बिसायख'थि लानाय जादों भट नाजावनाय जादों बेबायदिनो 14 चिरां दुवार बियाबाव बि सुग्रीबखौ बुनाय जादों आरो बिदिनो गोबां फिसा फिसौ जाथाय जादों बिदिनो काजलगाव बियाबावबो जाथाय जादों आरो दिनै फुङाव बिजनियावबो मोनसे न' सावनाय थासारि जादों दा बेफोर बिथिङा नोगोरारिफोरनि मोनसे गुबुंले थासारि लाबोनो थांनाय जादों आरो बेयो गाबोननि रिजाल्टआ जोंनि बे बड'लेण्डनि थासारिखौ माबोरै लाबोनो हागौ बेनि सायाव नोंथांनि मोनदांथि एक्चुअली बिटिसिनि जिनाखि 4th जेनेरेल इलेक्शन आं सिगाङावबो बुंदोंमोन आरो गोबां सावरायथुन फ्राव बाहागो लानानै आं मोनसे प्रेडिक्शन खालामबोबाय थादोंमोन जे माने 2020 नि जिनाखि इलेक्शन जायखौ जों एग्जिट पोल होननानै बुंनो हागोन आंनि फार्स्ट पेज जेब्लानाखि 4 तारिखआव एप्रिल 4 तारिखनिफ्राय जेनाखि इलेक्शन जानो लागामोन माने बिटिसिनि बे समाव आङो मोनसे चेनेलनि स्टुडिअ जिरायनानै बुंदोंमोन जे बिपिएफआ 22+ बिथांमोना मोनगोन ओमफ्राय गुबुनफ्रा बिब्दिनो जेरै इउपिपिएल 7टा मोनगोन जिएसपि 4 मोनगोन बिजेपि 2 एआइइउडिएफ 2 आरो इन्डिपेन्डेन्ट माने 2सो मोनगोन होननानै आंनि बे मोनसे प्रेडिक्शनमोन बै अल द वे बेक एप्रिल 2020 नाथाय नैबे जेब्ला बेखौहाय पस्टपन खालामनाय जाबाय ओमफ्राय बिसेसकरि मैया दाख्लैनिफ्राय जेनाखि बिजेपिनि मोनसे ढौ बे बिसायख'थियाव जों नुबाय मैया जेनाखि चिरां आरो क'क्राझारनि जेनाखि बिसायख'थि जालांबाय बिनि सिगां जेनाखि ढौ नुबाय जोङो बेखौ नायनानै माने आंनि माने बे पार्सनेल माबानि प्रेडिक्शन बियो आं नोंथांनि बे चेनेलाव बुंनो लुबैयो जे आंनि अपिनियना ओरैबायदि जे बिपिएफआ 25 माने सिटआव बिथांमोना देरहागोन आं एखेबारे कनफार्म माने नङाब्लाबो आंनि जिनाखि मोन्दांथि आं बेखौ बुंबाय इउपिपिएलआ 5निफ्राय 7टा माने मासि मोनगोन बिथांमोना बेनिफ्राय जिएसपिआ 4सो मोननो हागौ बेनिफ्राय बिजेपिआ 2सो मोनगोन आरो एआइइउडिएफआ 2 मोनगोन बेनिफ्राय 2 इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बिथांमोना माने उथ्रिबोनो हागौ आरोखि दा बेखायनो आं आरो मोनसे केलकुलेसनबो खालामदों नोंथाङा दहायसो मेनसन खालामबाय जे माने फार्स्ट इलेक्शनाव 2005आव बिपिएफआ 39 मोनदोंमोन सेकेन्डआव 29 मोनदों सेकेन्ड इलेक्शनाव ओमफ्राय थामथियाव 2015आव बिथांमोना 19 मोनदों दा बे ट्रेन्डखौ नायोब्ला प्रत्येक बोसोराव 10टा खमायबोदों ओमफ्राय बे लजिक हिसाबैब्ला दा 4थआव 9टाल' थाहैनांगौ नङा होमबा बे एखे खोथाखौ मैया आङो माने टिभियाव जोंनि मानाव गेदेर बे इउपिपिएलनि आफादगिरि बिथां माने प्रमद बर'खौबो बुंनाय नुदों आरोखि टिभियाव जे बिथाङा होनदों बे देग्लाय बिथांमोना सिंगल डिजिट मोनगोन बे नाम्बारखौ बुङाखै सिंगल डिजिट मोनगोन आरोखि नाथाय आंनि केलकुलेसना एसे आलादा थारमाने जोंथ' वी आर माने बेस्ड अन ग्राउन्ड रियेलिटि आं बै थामथि बोसोरनि माने थामथि खेबनि इलेक्शनखौ दाजाबजोब्बाय दाजाबबा 77 टटेला माने बिपिएफ ना आरोखि दा 77खौ 3 जों एभारेज रानोब्ला 25+ जायो आरोखि ओमफ्राय आंनि केलकुलेसना 25आनो ओंखारदों दा बेखौ आं नोंथांनो शेयार खालामबाय बे आंनि वे अफ डुइं थिंस दा बेखायनो आं बिराद कनफिडेन्सजों बुंदों नोंथांनि चेनेलाव जे बिथांमोना 25 लानानै आरामसे एबसुलुट माने मेजरिटि लानानै सरकार दागोन
दा आंनि खावलायनाया बेनोल' नोंथांनि चेनेलनि थ्रुयैहाय जिहेतु दाङाबाजिखौथ' रावबो जोङो माने आश्रय होआ आरो जों बेखौ एनकारेज खालामनाया थिग नङा जों बेखौ कन्डेम खालामो आरो जों गोबां समावनो बुंबोबाय थादोंमोन जे पुलिस प्रसासननिफ्रायबो जायनाखि DGP बिथां क'क्राझाराव फैलायनानै खावलायदों रायजो राजाफोरखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जे माने शान्तिपूर्ण भाबै आरो फ्रि एन्ड फेयार इलेक्सन जानांगौ नाथाय मैयानि माने गोबां जायगायाव जेनाखि जाथायफोर जालांबाय बेखौ नोजोर बोनानै जों नुयो जे फैबाय थागोन माने सानफोराव जोंनि गेजेराव बे माने दुंहाव थासारिखौ बोरै जोङो माने निउट्रेल खालामनो हायो बोरै जोङो बेखौहाय सान्थि लाबोफिननो हायो बेनि थाखाय जों बयबो खौसेयै माने कालेक्टिभ वेजों सिन्था सरसा खालामलायनानै बेखौ डिफ्यूज खालामनांगौ बे टेनसनखौ डिफ्यूज खालामनांगौ इलेक्शना एभ्रि 5 years थाङो आरो फैयो नाथाय इलेक्शनखौनो एखेबारे माने माबा खालामनानै बेस खालामनानै जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव बुलाय सुलाय खालामनाया बे मोनसे बाख्नायथाव खामानि नङा निश्चय नङा बेयो दा माने रायजो राजाफोरनि जि मेन्डेट आं दहाय मोनसे चेनेलाव नुदों माने बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बिथांनि जिनाखि टन बेबो एसे सोलायदों दा बिथाङा बुंदों जे रायजो राजाफोरनि जिनाखि मेन्डेट बेखौ जोङो माने स्वीकार खालामगोन आरोखि बेखौ जों नाजावनो बायद' जागोन आरो बिनि बाहेरा नोंथाङा मा खालामनो हायो जे रायजो राजाफ्रा जायखौ मोजां मोननानै जायनि फेभराव भट होगोन बिथांमोननो होबाय अलरेडि दा बेखौ जोंनि गेजेराव दानिया मोनसे दुंहाव थासारि लाबोनानै गावजों गाव माने खिथिर लालायलायनाय बा सोगोमलायनाय एबा जंलायलायनाय बे थासारि खालामनानै जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनायखौ जोंबो माने बाख्नायनाय नङा आरो आं बिसेस करि माने पिस एन्ड कनफ्लिक्ट रिजलिउसननि सासे स्टुडेन्ट हिसाबै आं बेखौ जोंनि रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो नोंथांनि चेनेलजों जे बे जिनिसखौ जोङो माने दावराव दावसिखौ जोङो आश्रय होनो नाङा आरो जोङो बेखौ एनकारेज खालामनाङा जों बेवहाय पार्टिसिपेट खालामनो नाङा जों दा बेनि बर्मन नोंथांनि सेराव जे नोंथाङा गोदान सरकारनिफ्राय मा लुबैयो गोदान सरकारनिफ्राय एक्चुअली रायजोनि जि मेजर माने समस्या दा बे BTC आव एक्चुअली नन ट्राइबेल जि मानसिफोर दं जाति जनगोष्ठी बिसोरनि एक्चुअली मेन समस्याया बे माबा हानि मेडिपाट्टा बेखौ जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक माने एरिया दङ बे बेल्ट एन्ड ब्लकआव दा मेडिपाट्टा जाया बेखौ बे गुबुन जे हारि दं माबा नन ट्राइबेल बेखौ एक्चुअली नाम्बार 1 लानांगौ गभर्नमेन्टआ तारमाने नन ट्राइबेलफोरनोबो हाखौ होनांगौ मेडिपाट्टानि जि बेबस्था एक्चुअली बेखौ माने बहाय मोनसे प्रभिजन दं बहाय गोबां साया गोरोन्थि खालामबाय थायो आरो बेखौ लानानै पलिटिक्सबो खालामो गोबां साया जेरैहाय GSP आरो BJP खालामबाय थायो बहाय स्पष्ट बाथ्रा दङ जों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एलेकानि बाथ्रा बेनि हाराफोरनि अधिकारखौ सोर मोनो बे जाबाय ट्राइबेल फार्स्ट नाम्बार 1 नाम्बार 2 खस राजबंसि नाथ जुगि आदिबासी सान्तालि आरो नेपाली दा बै हारिफोरा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हानि मोनथायखौ मोनो बिनि गुबुन हारिफ्रा मोननाय जाया दा बेखौ लानानै माने गोबां पलिटिकेल पार्टिफ्रा माने जुन लगायना होनाय बायदिखौ जों बुंनांगोन जे माने हानि मोनथाय गैया अना ट्राइबेलफोरा होनबाय थादों नाथाय राजबंसियाथ' ट्राइबेल नङा बिदिनो नेपालिया ट्राइबेल नङा नाथ जुगिया ट्राइबेल नङा आरो आदिबासी ट्राइबेल नङा दा बिथांमोनाबो बे राइटखौ मोनो नाथाय बेहाय फैगोन जोङो मुस्लिम फैगोन बा बामोन असमिया दासफोर बिसोर मोननाय नङा दा बेखौनो ज' लाफा खालामनानै अना बर' एबा अना ट्राइबेल सेन्टिमेन्ट ड्र' खालामनायनि गेजेरजों पलिटिक्सआव लगायनायबाय थानाय नोजोराव गोग्लैदों आरो बेखौ जोंनि रुलिंफ्राबो
बारा नोजोर होनो हानाय जायाखै बा खन्दन खालामनो लानाय जायाखै दा बेयो जाहैबाय गिदिर मोनसे इस्यु ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जिथुनाखि थाखानाय जिथुनाखि एक्ट बेखौ सोदांनायनि बाथ्रा फैया अबयसे बिटिसिआव ट्राइबेल बेलेन्स ब्लक एलेकानि अनगायैबो गोबांथार दा एलेका हाबदेरदों 2010 फेब्रुवारि जानाय एकर्डनि बादियै दा बेवहाय जिनिखि गामिफ्रा ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव गैयामोन दा बे एरियाफोरखौ सोनाय जादों बे सोनाय जानायनि मानसिफोरा ट्राइबेलनि बाथ्रा नङा बाय नन ट्राइबेलफ्राबो बाय एखेलेगे मोनथाय दङ जायफ्रानोखि 2003नि 9 फेब्रुवारिनि हर गेजेर 12टा बाजिसिम दंमोन बिथांमोना समान मोनथायखौबो मोनबाय थादों आरो बियो स्पष्ट लिरनाय दङ दा बेखौ नुनो मोनो जोङो जे बिजेपिनि माने स्टार केम्पेइनार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेल मिथिं बुंदों जे अना बर'फ्रा अना ट्राइबेलफ्रा हानि मोनथाय गैया जों हानि मोनथाय होनो नागिरदों बेनिफ्राय बिदिनो जिएसपिआबो बुंदों गण सुरक्षा पार्टी नब कुमार सरनिया बिथाङा खेबनै गाहाम बे अना बर'नि सेन्टिमेन्टखौ ग्र' खालामनायनि गेजेरजों खेबनै एमपि जाबाय दा नाथाय बियो बिटिसि एकर्डखौ रायजो राजानि गेजेरसिम सहैहोनो हायै एबा हा हुनि जिनिखि आयेन बेखौ रायजो राजानि गेजेराव सहैहोनो हायै बेनि मोनसे गिदिर माने इस्यु होननानै आं बुंनो नागिरो आंनि फारसेनिफ्राय नोंथाङा मा बुंदों बेथ' सैथो बाथ्रा जे माने इलेक्सननि आवगाय नैबे हा हुनि मोनथायनि बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे रं मेसेज बेखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे बांसावनाय बेयो अनलि फर द सेक अफ पलिटिकेल गेइन आरोखि दा बेखौ जोङो एक्सुवेलि दा मा बुंगोन बेखौथ' माने एकर्डआव बिटिसि एकर्डआव जिनाखि प्रभिजन्सफोर दङ आरो बहाय मोनसे खोथा दहाय नोंथाङा बुंदों गोबां खोथा दा बिनि गेजेरावबो जायफोर माने अना ट्राइबेलफोर जायफोरहा 2003 10 फेब्रुवारि सिगाङाव हा हु दंखायो बिथांमोननि गेजेराव जुदि गावसिनि गेजेराव माने अना ट्राइबेलफोरनि गेजेराव जुदि फानलाय बायलाय खालामनोब्ला बेखौ बिथांमोना खालामनो हायो दा अनलि मोनसे बाथ्राया जाहैदों माने 6 शेड्युलाव माने जेनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि माने हानि रैखाथिनि बाथ्रा होनाय दं बे प्रभिजनखौथ' माने पार्लियामेन्टआव जिहेतु बे मोनसे एक्ट हिसाबै दङ दा बेखौथ' सौसिनानै सोरबाया माने मा होनगोन बेखौलाय एखेबारे हालदै मस्ला फोननानै बाथ्राफोरखौ रिमोन होब्लानोथ' जानाय नङाथ' दा बेखौ जोङो बेखायनो बेफोरबायदि माने बांसावनाय बाथ्राफोरखौ बेफोरबायदि माने जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो नागारनाय बाथ्राफोरखौ जों एसे नोजोर होनांगौ बेनिफ्राय जों सेन्सिबोल नागरिक हिसाबै आरो जोंनि गेजेराव जिहेतु सान्थि सम्प्रिति आरो जोङो हाजार बोसोरनिफ्राय माने बहायनो ज' रायजो जाबोनाय माने जेनाखि कमिउनिटिसफोर दङ दा बिसोरनि गेजेराव जेनाखि भुल बुजाबुजि सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव दाङाबाजि खालामनो नागिरो बेफोर फर्सफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानांगौ आरोखि आं मोनसेल' खोथा बुंगोन जे जायफोरा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै माने पलिटिकेल केम्पेइन खालामदों बेखौ जों कन्डेम खालामनांगौ आरो इयुनावबो जाहाथे बेफोरखौनो लानानै आरो राजनिति खालामनो माने साहस हाया बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांगौ आरो बे इस्युखौ लानानै हानि इस्यु बेखौ लानानै रायजो राजानि गेजेराव हाबनायनि गोनांथि दं डेफिनेटलि बेखौ जोंनि गेजेराव माने एवेयारनेस खालामना होनांगौ आरो जेरैहाय जोङो दा आं नोंथांनो मोनसे जिनिस खिन्थागोन नै बहाय माने 2003 नि जेनाखि माने एकर्ड आरो बहाय भार्सेस मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट गभ अफ इन्डिया अफ आसाम विथ NDP, FSU and UBPO of 27 January 2020 बेबायदि जेरै बुकलेट दिहुननानै मानसिफोरनो माने फोसावदों बेखौहाय एवेयारनेसनि थाखाय बयनोबो राननाय जादों थिग बिदिनो हानि मोनथायनि सोमोन्दैबो माखासे बुकलेटफोर दिहुननानै बेखौ बिटिसि अथरिटिया बेखौ बिबान लानांगौ एक्चुअलि बे बिथांमोननि दायित्व बेयो लेन्ड एन्ड रेभिनिउ बेबो डिपार्टमेन्ट दंखायो बिथांमोना बेखौ माने एवेयारनेस खालामनांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायना होनांगौ जाहाथे मानसिफ्रा गोरोन्थि बुजिया जेब्लानो एवेयारनेस जायो माने जेब्ला बे माने मेसेजफ्रा कारेक्टलि सौहैयो रायजो राजानाव अब्ला जोंखौहाय
माने गुलुं गुजुं खालामनो रावबो हाया बे मेसेजआ क्लियार जानांगौ आरो दा जोङो गोबां सावरायबाय आरो सावरायनो गोबांथार दंबावोमोन दा सम गैया लाइभ टेलिकास्ट सोलिबाय थादों दा जोङो मिजिं लादों उन समाव बांसिन जों सावरायनो मोनगोन गोबांसा जोंनि जानबुङाव माने सोंथि दैखांनो हरदोंमोन नाथाय जोंहा सम होनो जायाखिसै नाथाय जोंनि मा बिबाय रायजो राजानि खाथियाव आरो जों दिनै सावरायनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय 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 Bodoland Dance Master Season 1 So जोङो दानिया next dancer बा मोसाखावरिनि मुंखौ मख'नो थांसै So please गुबुन सासेबाव जोङो मोसाखावरि लेंहरनो आखायाव लादों So आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसेबाबो मुं मख'नो थांबावबाय बेनो next dancer बा मोसाखावरिनि मुङा जाहैबाय मिस अनसुमै नार्जारि बिथांखौ जौस्राङाव फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय Thank you थेंक इउ দে ভালো মই না आंनि प्रेडिक्सनाथ' जाला मोनला एखनबा रायलायनानैसो क्लियार खालामनानै सोलाबनाय जायो गोबां मोजां मोसाबाय मिस अनसुमै नार्जारि जोंनि गेजेराव दायो दङ मिस अनसुमै नार्जारि गोबां मोजां मोसाबाय अके नोंनि मुङाथ' अनसुमै नार्जारि जाहैबाय नों बबेनि आरो नोंनि बैसोआ बेसेबां मा क्लासाव फरायो नोंथाङा माने रायजो राजानो खोन्थाना होदो बा जोंहा साथाम नायबिजिरगिरि दङ बिथांमोननोबो खोन्थाना होदो
आंनि मुङा अनसुमै नार्जारि आङो क्लास 8आव फरायो आङो बिजनिनिफ्रायनो दिननिफ्रायनो गोबां मोजां मोसादों नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोनाखै आंथ' मिथिया खिन्थु आं हले गोबां मोजां मोनबाय दे नोंथांमोना मार्क 10 होथार एकदबारे 10 दे थाखुमा नाङा बै बे सोरनिबा थाफाबोनाया बैसोरबा लाबोदोंना मोसानो बिथांमोनाबो हाथ बिनो बारा होबाथाय आंनि फिसाजोबा आंनि माबाया देरहानाय नङा बिदि सानथारनो मोननाय नङा एखेबारे दे स' जों दायो थांनोसै जोंहा नायबिजिरगिरि 3 दंखायो बिथांमोना मार्क बिथांनो होगोन दायो जोङो थांग्रोगोन मेडामनिसिम मेडाम हाय मेम हेलो हेलो ड्रेसखौसो मोजां मोनदों आंहा ब्लाउसखौसो थेंक इउ डान्सआबो मोजाङानो जादों स्ट्रं जादों आरो इयुनाव बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो मोसानो हाबावदों Thank you so बेखौनो much, आं ma'am. मिजिंथिबाय थेंक इउ सो अल द मच बेस्ट थेंक इउ थैंक यू मैम माइकल सर Hello, हेलो सर very clean. Virat Safa clean Masadam. Energy is also very good. Expression is very nice. I'm expecting more from you. Mane, बिनिख्रुइ बांसिन capacity दं बायदि मोनदों नोंनाव. थेंक इउ सर So I'm hoping for more from you. All right, all the थेंक best. इउ सर थेंक इउ सार नोंथाङाथ' ओरै थाबाय थादोंमोन दानाबा बुंदो हेलौ हेलो सर वेलकाम मोजां जादों आं मोजां नुदों आरो जोबोद स्ट्रं जादों मोसानाया आरो स्टेपफोरा क्लिन जादों आरो बेनिख्रुइ साबसिन आरो नों बानायनो हागोन आसा खालामबाय अल द बेस्ट थेंक इउ सर थैंक यू सर थैंक यू सो मच मिस अनसुमै नार्जारि नोंथाङा नोंनि सिटआव जिरायना थाहैफिननो हासिगोन बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 स' जोङो दानिया नेक्स्ट डान्सार बा मोसाखावरिनि मुंखौ मख'नो थांसै स' प्लिज गुबुन सासेबाव जोङो मोसाखावरि लेंहरनो आखायाव लादों स' आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसेबाबो मुं मख'नो थांबावबाय बेनो नेक्स्ट डान्सार बा मोसाखावरिनि मुङा जाहैबाय मिस अनसुमै नार्जारि बिथांखौ जौस्राङाव फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय खावलायनाय थाबाय थेंक इउ थेंक इउ आज
गोबां मोजां मोसाबाय मिस अनसुमै नार्जारि अनसुमै नार्जारि जोंनि गेजेराव दायो दङ मिस अनसुमै नार्जारि गोबां मोजां मोसाबाय अके नोंनि मुङा मा नोंनि मुङाथ' अनसुमै नार्जारि जाहैबाय नों बबेनि आरो नोंनि बैसोआ बेसेबां मा क्लासाव फरायो नोंथाङा माने रायजो राजानो खोन्थाना होदो बा जोंहा साथाम नायबिजिरगिरि दङ बिथांमोननोबो खोन्थाना होदो आंनि मुङा अनसुमै नार्जारि आङो क्लास 8आव फरायो आङो बिजनिनिफ्रायनो गोबां मोजां मोसादों नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोनाखै आंथ' मिथिया खिन्थु आं हले गोबां मोजां मोनबाय दे नोंथांमोना मार्क 10 होथार एकदबारे 10 दे थाखुमा नाङा बै बे सोरनिबा थाफाबोनाया बैसोरबा लाबोदोंना मोसानो बिथांमोनाबो हाथ बेनो बारा होबाथाय आंनि फिसाजोबा आंनि माबाया देरहानाय नङा बिदि सानथारनो मोननाय नङा एखेबारे दे स' जों दायो थांनोसै जोंहा नायबिजिरगिरि साथाम दंखायो बिथांमोना मार्क बिथांनो होगोन दायो जोङो थांग्रोगोन मेडामनिसिम मेडाम